It's a part of Board of Peace Agreement, and I would like to thank Honorable Prime Minister of India, Sri Narendra Modi ji, and Home Minister of India, Amit Shah ji, and Chief Minister of Assam, Dr. Ndfb Sharma ji, for respecting the Board of Peace Accord and giving us this opportunity to come out from the jail. Thank you. आङो 2014 सननिफ्राय दङ जेलाव दिनै उदां जाबाय खोब गोजोननाय मोनदों साबायखर बावनो सानदों जोंनि एडभोकेट बिथांमोना जोंनि थाखाय खोब खस्थ' खालामबाय आरो साबायखर बावनो सानबावदों जायफोरा जोंखौ फाइनान्शियली फिजिकेली हेल्प खालामबाय बे गोबाव समाव बिथांमोनखौ आं साबायखर बावदों बेखिनिखौनो बुंनानै आंनि मुङा सोमखोर मुसाहारि आंखौ आफादाव ओरैनो एम सोगोमसार होननानै मिथियो दा आंनि गामिया फुथिमारि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावनो सेरफांगुरि पुलिस स्टेशननि सिङाव गोसोखौ जोङो गोजोननाय मोनदों बेजों लोगोसे जोङो साबायखर होनो सानो जोंनिनो फेमिलि कमिटि गिबियावनो जोङो बिसोरखौ धन्यबाद होयो बिसिनि बोलो होसोमनायाव जोङो दिनै उदां जाबाय बेजों लोगोसे फाइनान्शियली सापर्ट खालामनाय जायफोर आन्दोआव थानानै हेल्प खालामनाय बिसोरखौ जोङो धन्यबाद होयो लोगोसे धन्यबाद होयो बिश्वजित दैमारि सार बेजों लोगोसे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार सारखौ जोङो धन्यबाद होयो आङो जेलाव फैनाया 2015नि नभेम्बराव दिनै 10.5 बोसोरानो जाबाय औ आंनि मुङा आफादाव एम आवगाय होनना बुङो ओमफ्राय अरिजिनेल नामा अमल मुसाहारि जोनोम गारि क'क्राझार वार्ड नम्बर 10 टाउननिनो एनटिपिनि दैदेनगिरिफोर लोगोसे खुंथायारिबो हाबै नोंथांमोनखौ मदद होनाय जादों ना जायाखै जादोंब्ला माबायदि जादों जायाखै नङा माखासे ओरैबायदियाव मावदों साइलेन्टलि मावदों आरो जोङो बिनि थाखायनो धन्यबाद होयो आरो बेसेबांनाखि आन्दोआव थानानै मावदों खामानिफोरखौ बिसोरखौबो जों धन्यबाद होयो माने अपेनलि जायाखै बिसोरो स्ट्रेटैनो जोंखौ हेल्प होदों ओरैनोथ' मोजाङैनो मोनदों बेसेबां बोसोर जेलाव थानांगौ 10 बोसोर 5 मासनि एसे बारबाय दिनै जेलनिफ्राय नोंथांमोना बेलाव गबाय सोर मदद खालामदों नोंथांमोनखौ ओरैनोथ' गोबां लिडारफ्रानो मदद खालामदों दा बिनि बिसय आं जेबो बुंथ'ला नांगौबा साननैसो उनाव आं जि बुंनांगौ नोंथांनि मुङा आंनि मुङा ओरैनो मिलन मुसाहारि बुङो आं उदालगुरि बेसेबां मायथाइयाव जेल जानो गोनां जादों आङो 2015 मायथाइयाव